फरायसालि फोसाबनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लादों। जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनबाय थादों बर' लाइमोनफोरा गावखौ फोजोबनानै लानाय बे थासारिखौ जोङो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बे हालामाव जों नुनो मोनबाय थादों। दा बेयो गावखौ फोजोबनानै लानायनि गुदियावनो दं। बिथांमोनहा गावखौ हमथानो हायै प्रब्लेमजों बिथांमोना फेस जानायाव गावखौ हमथानानै लानो हायै आरो न'खरनि समाजारि थासारि जेंना बा गुबुन गुबुन बिथिङाव जेंनाखौ बिथांमोना फेस खालामनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोनहा गावखौनो फोजोबनानै लानाय बा गुबुन गुबुन बिथिंजों दिनैनि थारिखआवहाय बिथांमोना नाख्रेबजानायनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै बिथांमोनहा समाजाव गावखौ थांनानै थानायनि जे साननाय बियो गैया जालांनायनि जाहोनाव बिथांमोनहा गावखौ बे फोजोबनानै लानाय बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै गावखौ जिउ फोजोबनानै लानायनिफ्राय जे गाव जे जोबगोन समाजा बे उदां जागोन बे नङा। दिनै जोङो बेनिफ्राय गावखौ जों जुदि फोजोबनानै लायो न'खर जोंनि समाज ओनसोल बियो जोबोद खहा जायो। लोगोसे जोंनि लाइमोनफोरा बेबायदि फोजोबनानै लाबाय थानाय समाव जोंनि हारियाबो हादोराबो जोबोद खहा जायो। दा बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायहरनो नागिरदों। जिहेथु बिथांमोना बेबायदि माखासे प्रब्लेमजों फेस जायोबा नाख्रेब जायोबा दा बेनिफ्राय बारग'नायनिबो राहा दङ। गावखौ सुइसाइड खालामनायनिफ्रायबो जोङो उदां खालामनो हायो। माखासे गोबां बिदिन्थिफोर दङ जाय बिथांमोना दिनैनि थारिखआव गावखौ हमथानो हायैयाव गुबुन गुबुन बिथिंजों नाख्रेबजानायनि उनावहाय बिथांमोनहा गावखौ फोजोबनानै लादों। नाथाय बिनिफ्राय बारग'नायनि माखासे राहाफोर दङ। थैनाया जेरै दङ बिनिफ्राय बारग'नायनिबो माखासे राहाफोर दङ। दा गावखौ जोङो हमथानाय लाखिनानै जोङो चेलेन्ज खालामनायनि गेजेरजों जोङो गसंथानो हानांगोन। गसंथानायनि गेजेरजों जोङो प्रब्लेमखौ जों फेस खालामनो हानाय जानांगोन। अब्लासो जोङो जोंनि जेबादि जों लाइमोनफोरखौ जोङो हमथानो हागोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि गेजेराव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस बियो दिनैनिफ्राय थांनाय समनिफ्राय जोङो नुबोबाय थादों। माखासे एरिया जायगाफोरावहाय लाइमोनफोरा ड्राग्स लानाय बा गुबुन गुबुन एलक'हल लानाय आरो गुबुन गुबुन बिथिंजों बेबायदि लानाय थासारिफोरखौ जोङो नुबोदों। दा बिदिजों जोंनि गेजेराव माखासे समाजाव गाज्रि आखु खालामनाय गाज्रि एक्टिभिटिस जानाय बेबायदि थासारिखौ जों नुदों। दा बेनिफ्राय गैया जानो थाखाय गैया खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनहा जोङो साफ्रोमबो बर' लाइमोनफोरा जोङो सासे बर'नि सम्पद आरो भारतनि सम्पद बा जोङो सुबुं हिसाबै जोङो थांनानै थानायनि मोजां मोनसे लामाखौ जों लानांगोन। आरो न'खरनि जे खहाफोर जानाय बेफोरखौ जोङो मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों सुस्रांनानै जोङो मोनसे गोग्गो थासारियाव जों लानानै फैनांगोन। जोंनि प्रब्लेम्सफोरखौ जोङो माबाफोर जानायनि सिगांनो जोङो थियार खालामलायनायनि गेजेरजों बेनि राहा लामाखौ जोङो दिहुननानै लानांगोन। दा बेखौनो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ दिनैनि थारिखआव जे जोंनि गेजेराव बेबायदि माखासे गिदिर मोनसे जाथाय जानानै थांबाय, गिदिर जाथाय जानानै थांबाय, गावखौ फोजोबनानै लानाय लाइमोनफोर दा बैनिफ्राय जोङो उदां मोननो थाखाय उदां जानो थाखाय जोंनो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनहा दिनैनि थारिखआवहाय बेबायदि जाथाय जानायनि सिगां जोङो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद खाथिनि दखरा आफादफोराव थांनानै जोङो समस्याफोरखौ जोङो शेयार खालामनो हायो, फोरमायनानै लानो हायो। दा बैनिफ्राय जोङो माखासे बारग'नायनिबो राहा आरो गुबुन गुबुन बिथिंजों जोंनि जायफोर समाजखौ दैदेनबाय थादों, जोंनि जायफोर गोरों थाखोनि मानसिफोर जायफोर जोंनि समाजखौ दैदेनदों, जोंनि ओनसोलखौ दैदेनदों, बिथांमोनजों जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि माखासे प्रब्लेम्सफोरखौ जों सल्भ खालामनानै लानो हागोन। आरो नङाबा जोंनि ओनसोलावहाय बेबायदि मोनसे गुबुंले थासारिया सोमजिबाय थायोबा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव बेबायदि मोनसे बिशृंखला आरो जोंनि समाजाव बिदि मोनसे बिशृंखला जोङो नुगोन। दा ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन साफ्रोमबोखौबो जों खावलायदों जाहाथे बेबायदि मोनसे जाथाय जायोबा बा न'खराव बा गाव हारसिं माबा मोनसे प्रब्लेमजों भुगिनाङोबा बेनिफ्राय जोङो उदां जानो थाखाय जोङो चेलेन्ज खालामनांगोन आरो जोङो बिनिफ्राय जों बारग'नायनि जे राहा गावखौ जों हमथानानै लानायनि मोनसे गोसोखौ जोङो दाद खालामनानै लानायनि गेजेरजों बारग'नो हानांगोन। थेंक इउ। दुलाराय बर' फरायसा आफादा 8 मेनिफ्राय 7 सान फरायसालि फोसाबनायनि थांखि लादों मा बेनि सोमोन्दै? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 18 जुन 2021 बेनिफ्राय जोङो मोनसे फरायसालि फोसाबनाय दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफाद थांनाय 2007 मायथाइनिफ्राय जे गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि
फोसावनायनि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो थाखाय जों खामानि मावबोदों। दा बे हिसाबै दिनैनि थारिखआवहाय थांनाय समाव जे माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि लानायनि गेजेरजों दिनैनिफ्राय फरायसालि फोसाबनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लादों। मानो होनबा गोबाव सम फरायसालिफोरा महामारि कर'ना भाइरासनि थाखाय एसअपिनि माखासे नेमखान्थिनि थाखाय फरायसालिफ्रा गासिबो बन्द' जानानै दंमोन। फरायसालिया दाबावैनो जुदि खुलियोबा बै फरायसाफ्रा बे फरायसालियाव फरायनांगोन। जे फरायोब्ला बेवहाय गोबाव सम बन्द' जानानै थानायावहाय बेमार आजार जानायनि मोनसे चान्सआ थायो। दा बिनिफ्राय जोङो बेमार आजारखौ जोङो गैया खालायनो थाखाय जोंनि फरायसाफोरखौ गोग्गो देहा लाखिनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा जिहेथु बै फरायसालियाव थांनानै मोजां मोनसे जोङो सोलोंथाइ लानो हायो। बै फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालायनाय हाबनायनि सिगां साखोन सिखोन खालामनानै जोङो मोनसे मोजां मोनसे खालायनानै गोथार मोनसे खालायनानै दोननो हानांगोन। आरो लानायनि जे गोथार मोनसे खालायनानै दोननाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थांखि लानायनि गेजेरजों दिनैनिफ्राय 7 सान जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा गुबुन गुबुन जिल्ला दखरा आफादाव बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै। दा फैबाय थानाय समाव 7 दानहालागै जोङो जोंनि सिङाव थानाय जेसेबां गामिनि खना खनला गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि बेफोर दङ। दा बैफोराव जोङो थांनानै बे हाबाफारिखौ मावफुंगोन। जोंनि दखरा आफादनि, दालाइसा आफादनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनहा थांनानै खामानिखौ मावगोन। आरो बेजोंनो जोङो मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो हास्थायो आरो जोंनि गेजेराव मोनसे जे आदब खायदा सोलोंथाइनि जे नेमखान्थि बेखौ फोसावनायनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे मोजां थासारिजों जोंनिफ्राय मोनसे जौगानाय थासारि जों बेखौ लाबोनो हायो आरो जोंनि फरायसाफोरखौ साफ्रोमबो गोग्गो देहा लानानै जोङो दावगालांनायखौ जोङो नुनो मोनो। इयुनावहाय बेखौ लानानै जोङो दिनैनि जे साफाय अभियान बा स्कुल क्लिनिं जे हाबाफारि बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायनाय जाबाय। गोजोन्थों।